समाज खुङो बैसागु दमासि फोरबो फालियो जों हाबा खेराइजोंनो समाज खुङो बे गिलु बालु सोमावसारनायाव गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि आगोमा जिउखौ बावनाङो 20 फेब्रुआरि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय
आरो बिटिआर गोरोबथा जाबावबाय। जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोन्थाया लेखा बिलाइयावनो थाबाय। नै महामाया हाजो, नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ। नै हरखादि दैसा, नोंबो साखि दङना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 20 मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर'फोर, खौसे जा, दाबो सम दंबावो। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोन्थाया दाबोनो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदो। गुबुना हनै जोंखौ खैसारसो साफिनबावबाय। नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जानि। खौसे जादो बयबो, खौसे जादो, खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा। खौसे जादो बयबो, खौसे जादो, खौसेयानो जोंनि देरहासार फुंखा। गावस्रानाया जेननायनिसो बिदिन्थिखा। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया। गावस्रानाया जेननायनिसो बिदिन्थिखा। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया। मोनफैबाय खाथियावनो जोंनि थांखिया। दिन्थिफुंसालिया जोबनायनि थाखाय साबायखर बावबाय। आरो दा लोगोसे दिनैनि जानो गोनां जे हाबाफारि, बे नैथि हाबाफारियाव दा समाव गेलेमु आयदानि